खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 16 आगस्ट 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि जिउआव लानाय थांखि सिमांफोरा जाफुंसारगोन। गोसोआव जोबोद गोजोननाय मोनगोन। रंजा खुसिजों साना बारलांगोन। वृष राशि नखराव दावराव दावसि जानो हागौ। गोसोआव असान्थि मोनगोन। गोबां दुखु दाहा सहायनांगोन। मिथुन राशि खाबुगोनां सान। फालांगि खालामोब्ला गोबां रां आखायाव फैगोन। गावनि गोनांथिफोरखौ सुफुंनानै लानो हागोन। कर्कट राशि साख्रि जाफुंसारनायनि रादाब मोनगोन। बिफानि गोसोआव गोजोननाय लाबोनो हागोन। साना गाहामैनो बारलांगोन। सिंह राशि नंखाय दाय साजायनानै गाज्रि मुं बानस'जानो हागौ। जेरावखि थाङा मानो सांग्राङै सोलिनाया गोनां। जेंना गोनां सान। कन्या राशि गिदिर खैफोद नुजाथिनो हागौ। बायजोआव ओंखारोब्ला सांग्राङै सोलिनाया गोनां। गोबां दुखु दाहा सहायनांगोन। तुला राशि गावनि खामानिखौ जाफुंहोनो थाखाय गुबुननि मदद लानांगोन। गोसो होनानै मावोब्ला जाफुंसारनो हागोन। वृश्चिक राशि सुथुर जोबस्रांगोन। बयजोंबो अनज्लायनानै गोरोबलायनानै थानो हागोन। गाहाम सान। धनु राशि मावनो लानाय खामानियाव हेंथा नुजाथिगोन। मोनसेबो हाबा जाफुंनाय नङा। गोसोआव गोबां दुखु दाहा सहायनांगोन। मकर राशि हारि आरो समाजनि हाबा मावनो थाखाय गिदिर बिबान मोनगोन। गोसोआव गोजोननाय मोनगोन। बयनिबो अनसायनाय आरो थुलुंगा मोनगोन। कुम्भ राशि गोसोआव गोहो बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ गोसो होनानै मावफुंनो हागोन। गाहाम सान। मीन राशि गावनि गोरोन्थि हाबा मावनायखौ नखरनि सुबुंफोरजों हमजानो गिगोन। गोसोआव गिनाय सानस्रिया जायगा लागोन। जेंना गोनां सान। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों। बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।